दिनै जि सुबुंथिनि थान्दै मुंख्लं बिनेश्वर ब्रह्मनि निजुथि जि मुंख्लं सान फालिनाय बेखौ जोङो दिनै गिबि खेब जोंनि धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय जोंनि सानजारि नोगोर सिमेन्ट सापरि जि एसबि बर' गोजौसिन गेजेरारि जि फरायसालिनि लांगोनायाव दिनै जों मोनाबिलिनि समाव आलारि बाथि जि जों फोजोंनाय मोनसे हाबाफारि लादों बेखौ दिनै बानजायगिरि महरै बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल बेवहाय जों बेजों लोगोसे जोंनि माहारियारि आफादफोर जेरै बोखावजाय लखिमपुर जिल्ला एक्सबिएलटि वेलफेयार ससाइटि बर' फरायसा आफाद बर' आइजो अनसाय आफाद एक्स एनडिएफबि फराम आरो बर' थुनलाइ आफाद गासै जुथायै जोङो दिनै सानसेनि जि हाबाफारि लानानै जों मोनाबिलिनि जे आलारि बाथि सावनाय हाबाफारि बेखौ जोङो दिनै बेवहाय खुंफुंदों। जोङो मोनथिगौ जे दिनै जोंनि सुबुंथिनि थान्दै जे मुंख्लं बिनेश्वर ब्रह्मआ मोनसे समनि बर' थुनलाइ आफादनिबो जिहेतु बारग' आफादगिरिमोन आरो बिथाङा सासे थुनलाइगिरि आरो रायथाइगिरिमोन। बिथाङा जोंनि गेजेराव गैलिया। दा बिथांनि जि मावबोनाय जारिमिनफोर बेखौ जोङो बै समाव जे बिथाङा मामोन आरो बिथाङा दिनै मा मावबोदों जिहेतु जों बेखौ स्पष्ट भाबै जों बिथांजों थाफानानै जिहेतु खामानि मावबोनो मोनाखै जों बेखौ बांद्राय जों बुंनो हानाय नङा। थेवब्लाबो जों मिन्थिगौ जे बिनेश्वर ब्रह्म मानगोनां बिथाङा जोंनि जाथिनि थाखाय हारिनि थाखाय बर' रावनि थाखाय बर' राव थुनलाइनि थाखाय बिथाङा थांथै दिनै खामानि मावबोदोंमोन जों बेखौ मिथिगौ आरो बिथांनि जि मावबोनाय हाबाफोर बेखौ जोङो दिनै गोसोखांनांगोन आरो जोङो दिनै गोसोखांदों बिथांनि जि मावबोनाय खामानिफोरखौनो गोसोखांनानै बिथांनि जि मुङै जे बिथाङा जे सोरगोआव थानानै जे जोंनि हारिखौ बा जोंनि जाथिखौ जे गोजौआव जि खामानि मावनो थाखाय बा बुहुमाव गेरेमसा माहारि दानो थाखाय जाहाथे बिथाङा सोरगोआव थानानै जोंखौ अराय बोर सारस्रिहरो जों बेखौ आसा खालामदों आरो जों बेखौ इसोरनि खाथियाव आर'ज खालामदों जाहाथे बिथाङा जोंनो अराय जे जोंनि हारिनि दैदेनगिरि बिथांमोनखौ बिथाङा सोरगोआव थानानै जाहाथे जों खामानि मावनो थाखाय गोहो होयो जों बेखौ बे समाव आर'ज खालामदों आरो बेजों लोगोसे जोंनि फैबाय थानाय इयुन जोलैफोरखौ जाहाथे बिथांनि जि मावबोनाय जि हाबाफोर बेखौ उनसंनानै जाहाथे जों खामानि मावलांनो हायो जों बेखौ खावलायदों आरो बेजों लोगोसे जोंनि जिहेथु बर' थुनलाइ आफाद बे बर' थुनलाइ आफादनि सासे बिथाङा जे गोख्रों मावथिमोन बर' थुनलाइ आफादनि सासे मावथिमोन बर' राव हारिमुनि थाखाय थांथै गावनि जिउखौ बावनानै दिनै बिथाङा खामानि मावबोबाय दा बे खामानि मावबोनायनि थाखाय हयथ' मोनसे समाव गावनि जिउखौ बिथाङा फोजोबनानै लानो गोनां जाबाय बे मोनसे जोंनि थाखाय दुखुनांथावना बाथ्रा दा जियानो जा जोङो थेवब्लाबो बिथांनि जि मावबोनाय हाबाफारिफोर बिथांनि जि मावबोनाय बिहोमाफोर बे बिहोमाफोरखौ जों अराय गोसोखांनांगोन आरो जों बेखौ अरायबो गोसोखांबाय थागोन।